हेल' फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं लाना फैफिननाय बे गोदान निउस आपडेटफोरखौ बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम माब्लाबाबो स्किप खालामनाङा। फार्स्ट अफ अल दं जोंहा मध्य प्रदेशनि नरसिंह जिल्लानि आमगाव गामियाव मैया गोमो गाबनि एम्बु नुनो मोन्दों। गोमोज्लिथाथ' जोंनियावबो दं, नाथाय बे जोबोद गोमोथार। थ' बेनि उनाव जोंहा हेमन्त बिश्व शर्माया मैया बुंदों बे समाव COVID-19नि लैखोना सोलायदों आरो कर'ना पजिटिभनि बिबाङाबो बांदों। लोगोसेनो कर'नाआ जोबोर शक्तिशालि जादों होनना बिथां सावस्रि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। थ' बे जाबाय। थ' बेनि उनाव दं जोंहा बुहुमनि फारसे फैगासिनो निउ एज धुमकेतु 14 जुलाइनिफ्राय नुजागोन बे धुमकेतुआ। बेखौ बुंदों नासाया। बेखौ सान हाबनायनि उनावसो नुनो मोनगोन, 20 मिनिटसो नुनो मोनगोन। बेखौ खालि मेगनजोंबो नायनो हागोन होनना बुंदों आरो बेखौ 20 लाख गोजानाव नुनो मोनो, 20 लाख किल'मिटार गोजानाव नुनो मोनगोन होनना बुंदों। 22-23 जुलाइआव बुहुमनि खाथिसिनाव सफैगोन आरो बे बुहुमनि जेबो खहा खालामा होनना बुंदों साइन्टिस्टफोरा। बेनि उनाव जोंहा भारतखौ लानानै गुगोलनि मोनसे फोसावलाय। भारताव गुगोला 75,000 कौटि बाहायगोन फैगोन 5-7 बोसोरनि गेजेराव। बे खोथाखौ बुंदों CEO सान्दार पिचाइआ। मैया नरेन्द्र मदिजों CEO सान्दार पिचाइजों मोनसे मेल जदोंमोन, बेनि उनावनो बे फोसावलायखौ फोसावो। बेनि उनाव जोंहा मैया गुवाहाटीयाव लकडाउननि गाइडलाइनफोरखौ एसे रायजो सरकारा एसे नोरोम खालामदों, माने सोलायदों एसे। दा हम डिलिभारि, इ-कमार्स बायदिफोरखौ इ-कमार्स होनना बुङोब्ला जेरै फ्लिपकार्ट, एमाजन बायदिफोरनि हम डिलिभारि आरो न' थांना बेदर फाननाय बायदिखौ फाननो एलाव होबाय। फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम बेफोरखौ फाननो मोनगोन आरो बायदि सोलायदों एसे। बेनि उनाव 2 नाम्बाराव मैया भारा न'आव थानाय हौवाया हिन्जावखौ उन्दुबाय थानाय समावनो गोरना सेरथेना बुथारदों। बे जाथाया जादों गलाघाटनि ज्योतिनगराव। हौवानि मुङा फुलेन गगৈ आरो हिन्जावनि मुङा पिंकी शइकिया। उनाव हौवाया गावखौनो पुलिस थानायाव गथायो, गावनो माने पुलिस थानायाव थांना गावखौनो गथायो माने। बेनि उनाव जोंहा 3 नाम्बाराव दिनै इन्डिया आरो चाइनानि गेजेराव जागोन 4थि खेब कामान्डार लेभेलनि सावरायनाय। गासै सान्थ्रिफोरखौ फावसायनायनि बागै सावरायगोन दिनै मोन्नैबो हादरा। बेनि उनाव जों 9 नाम्बाराव मैया 1 रिंगासोआव सासे आइजोआ सुबुनस्रि दालांनिफ्राय दैयाव बारसोमना थैदों। बे आइजोआ हाबा जानाया खालि 12 सानल' जादोंमोन। आइजोनि मुङा पिंकी बरुवा। दा बे आइजोखौ SDF हान्जाया नागिरगासिनो, नाथाय दासिमबो नागिरना मोनाखै। 9 नाम्बार दङ गुवाहाटी हाइकर्ट डिसमिस BPF पिटिशन अफ गभर्नर इन BTC। गोजौ बिजिरसालि BPF दोलोनि पिटिशनखौ नेवसिगारबाय। BTCआव रायजोपालनि खुंथायखौ लानानै BPF राजखान्थि दोलोआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव मोनसे पिटिशन थिसननायनि उनाव गोजौ बिजिरसालिया दिनै नेवसिगारबाय होननानै बुङो। UPPL राजखान्थि दोलोनि CWCनि सोद्रोमा पृथ्वीराज नारायण देब मेसा समबाराव क'क्राझाराव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै UPPLनि राजखान्थि दोलोनि CWCनि सोद्रोमा पृथ्वीराज नारायण देब मेसा बुङो दि BTCआव BPF राजखान्थि हान्जाया मोनफानि उनाव मोनफा जेननायनि लामायाव होननानै बुंदों पृथ्वीराज नारायण देब मेसा। बेनिफ्राय जोंहा मैयानि कर'ना स्टेटासखौ नायोब्ला मैया सानसेयावनो 1,001 मोननाय जादों। बेनि मादावनो 513खौनो गुवाहाटी सिटियावनो मोननाय जादों। दा गासै टटेल केसेस दङ आसामाव 17,807 आरो रिकभारा दङ 11,416 आरो एक्टिभ केसेस दङ 6,348 आरो थैनाया 40सिम बांगासिनो, खिन्थु थैनाया बांगासिनो जायो। दिनै बिदायसेनोसै, गोजोन्थों। फिन गोदान भिडिअनि गेजेराव नोंथांमोननि सेराव फैफिनगोन।